बे जुनियरआ गोथाङा नानावा थांनाया जुनियर बिगिनारा बैयाव दा गोजान सिङाव मा होनदों? बै सान्दुंनिफ्रायनो रा ôi này chưa cái lòng xa xa बेनिखायनो जोङो सासेखौबो बेबायदि मोनसे रुमफ्राव दोननाय जानाय नङा जोङो इनकुवारि खालामगोन सार्भे खालामगोन जोङो रुम बाय रुम नागिरगोन नायजोबगोन बेनिखायनो मानो हामेला लानो ना सोलोंनो फैदों जोंनो बाबुमोनानि मानसिखौ खावलायदों बयबो मोजां सोलोंनो हानाय बायदि बिसोरनि गावसोरनि लोगोफोर ग्रुपजों थांनानै सोलोंनो हागोन bagus karena apa ya? Oh ya. Con thôi. Nói 많은 그런 기차죠. 내가 마바 하나다. 당시 미팅 나다냐. जागा गावसोरनि हादोरनि गावबागाव मानसिफोरजों गुबुन गुबुन थांफानानैहाय बे जायगायावहाय नुनांगोन बेयावनो जिरायनो हागोन एबा लिरनो हागोन एबा सोलोंनोबो हागोन मास्टारफोरखौ सिनायनानै लादो नानिमोन बाबुमोन मास्टारफोरखौ सिनायनानै लादो गावबागाव मास्टार आरो गावनि लोगोफोरखौ नोंनि क्लासा बेसेबां क्लास बेखौ क्लास 1 2 3 4 5 6 7 बेबायदि मोनसे क्लासखौ खोन्थानानै लादो गावनि एड्रेस बा गावनि मुंफोरखौ खोन्थानानै लादो जाहाथे मास्टारफोरा बेबायदि बोखावनानै ग्रुपआव सोसननो हायो क्लास वाइसैहाय बाबुमोनखौ मोजाङै फोरोंनो हानाय बायदि
बेनिखायनो सफैनो हानाय बाबुमोन होननानै मोनसे गुरै खालामो गाव गावनि आखायाव लानो गोनां कलम एबा खाथाफोरखौ लानानै गावनि जे मास्टार फोरोंगिरि बेखौ सिनायनानै बिसोरनि उन उन थानो सेस्था खालामदो होननानै जोङो बेबायदिनो मिथिहोनाय जाबाय। जेसेबां फोरोंग्रा मास्टारफोर मानगोनां होजाथाव गनायजाथाव बयनिसिमबो खावलायदों गाव गावनि स्टुडेन्टफोरखौ गथ'फोरखौ लानानै बेबायदिनो होनो गोनांफोरखौ बेसादफोरखौ होनो थाखाय थिरांथा खालामदो आरो जायगाफोरखौ बबेयाव लागोन थिग खालामनानै फोरोंनो हागोन आरो टाइम टेबोलजों टाइमजों खारनो नाजादो खावलायदों बयबो मास्टारफ्रा फोरोंगिरिफोरा खस्थ' लानाब्लाबो मोजाङै फोरोंगोन आरो मोजाङैनो दैदेनलांगोन होननानै जों आसा खालामबाय थाबाय आरो टाइम किपारा टाइम जानथाखौ बेखौ बुंनाय जागोन जानथा बनाय बायदि बेवहाय जोङो मानिनांगोन होननानै जों आसा खालामदों। क्लास लानाय समावहाय गलं गफं दस्रा बाहेरानिफ्राय थांलाय फैलाय जेन खालामा बेनिखायनो जायफ्रा क्लास लाफुनाय समावहाय थांलाय फैलाय गलं गफं